जोनोमगिरि बिमानि अननायावसो जों साफ्रोमबो बे मुलुग संसाराव साफा साफा सुबुं महरै थांना थानो हायो। बे मुलुगाव बिमानिख्रुइ देरसिन जेबो जानो हाया। दिनै मुलुगनां बिमा सान। बे मुलुगनां बिमा सानाव साफ्रोमबो सुबुंफोरखौनो गाव गावनि जोनोमगिरि बिमाखौ अननाय आरो मान होनायखौ ससियेल मिडियायाव नुनो मोननाय जादों। नाथाय फारसेथिं मोनसे दुखुनांथाव जाथाय जानायाबो जोंनि खौरां बिजोङाव सौफैनाय जादों। सासे बिमाया गावनि फिसानि उदखाराव मेगननिफ्राय मोदै गनांनो गोनां जादों। असे फिसायाबोदि जोनोमगिरि बिमानि सायाव इनाय खालामग्रा बे मुलुगाव दंना? थारैनो नोंथाङा फोथायनो गोब्राब मोननो हागौ। बिटिसिनि सदर थावनि क'क्राझार बागानसालियाव जोनोमगिरि बिमानि सायाव इनाय खालामनाय जाथाय। बिमा फातेश्वरी नार्जारिनि सायाव गावनि असे फिसा मन्जुय नार्जारि आरो बिहामजो इन्दिरा नार्जारि सानैबो इनाय बारायै बुनायनि अजद सिखांदों। नाथाय जोनोमगिरि बिमाया बेबायदि जाथायजों भुगिनांनानैब्लाबो गावनि फिसाफोरनि सायाव बेबायदि गाज्रि इनाय हाबा मावफिनाखै। खालि आरोबाव बेबायदि दाजाफिनथों बेखौल' खावलायनानै थादों अनसुलि बिमाया। फातेश्वरी नार्जारि। ओमफ्राय घटनाया जादों बे फैसानि थाखाय बे फिसाजोनिफ्राय दाहार लाबोदोंमोन। बे दाहार लाबोनायाव दा बिहरबाय थानायावहाय फिसाजोआ बिहरबाय थादों। ओमफ्राय दा बिसोरो जेबो खोथा बुङा, रायलायाबो, फनबो हरबाबो बिदिनो नांलाय हरो। ओमफ्राय बेवहाय आं माबा मोनसे खोथा बुंनाय जाफ्लांदों। बेवहाय आंखौ फिसाज्लाया रागा जोंदों खोनानानै। बेवहायनो आंखौ एकदमबारे मोसाबादि आंखौ बारसिनफैदों। माला खालामो? मैयानि समाव सातथा पौने सातथा बिदिसो जाबायमोन आरो आं टिभि नायबाय थादोंमोन बे समावहाय। हरखाबै आंखौ बेबादि आक्रमन खालायनाय बादि खालायफैदों। बेजोंनो खालायफैबाय, आंखौ बिखायाव सौफैबाय। बिखायाव सौनानै ओमफ्राय मोनसे गन मोनदों, बे गनजों आंखौ बुनो माबादोंमोन। खिन्थु आङो बोरैबा गंनानै बोरैबा भाग्य मोजां आंनावहाय एसेल' नांदों आरो। नाङोबाथ' आंहा खरानो गावोमोन। भाग्य मोजां गंनानै बोरैबा ओरै खालायबाय आङो। भाग्य क्रमे जेबो जायाखिसै आरो खर'आ। फिसाया दाबो सायो। आं बेखौ लानो खुनुरुखुम आं दहाय मुलि लायब्रबनानै जाफैबाय। दा बेजोंसो एसे माबायाव दं आरो। सानैबो आक्रमनानो खालायनायानो होनजायो। आंखौ खोथा सोङा मा सोङा, आंखौ हरथारै बेबादि आक्रमन खालायनाया बिसोर जायाखै आरो। आंखौ बिदिनो समाय खालायनो नागिरो। एखमबा आङो बिहामजोआबो आंखौ बुखांबाय आरो फिसाज्लायाबो आंखौ मालाबा बिदिनो माबायो आरो बुयो। होनबाय आङो, आरो माथो होनबावनांगौ आंलाय। फिसाया बेबादि जुदि खालायदों, मालायाबो बिदि जाहाथे आंनि बादि दाजाथों, आं बेखौनो खामानिया खालायो आरो। बिदि खालायनो हाया जोनोमगिरि बिमाया। गथ' बाथ्रा थेवबो आङो बेखौ लाजिनायखौ नागारनानै आङो बे खोथाखौ आं उल्लेख खालायदों। जाहाथे मालाबा बायसान्स आरो आंखौ बेबादि खालायबोनो हागौ। ओंखायनो आङो दा लेंहरनाय जादों आरो नोंसोरखौ। नागिरनाय माने आङो बे फैसानि खोथाखौ लानानै आं थांनो नागिरदोंमोन। खिन्थु थाङाजाथ' फैसाखौथ' बे फिसाजोआ नांला होनबाय। नांला होननायावहाय आं थेवबो आं गोसोखौ सान्थि मोनथों होननानै आं थांनाय जासिगोन आरो, थांब्लामोन आं मोनबा। थेवबो आं दा गोसो सान्थिनि थाखाय आं थांसिगोन। गोसोआवबो आङो जेबो सानफेराखैमोन। आंनि जोनोमगिरि फिसाया बेबादि खालायगोन होननानै आं जेब्लायबो आं सानफ्लाङाखैमोन। दा मालायफ्राबो जाहाथे आंनि बादि दाजाथोंसै, आं बेखौनो आङो खामानि खालायबाय आरो। बेखौबो आब'नि नामा निरन्जन कुमार नार्जारि। बेथ' डेट लाबो आजि 21 बोसोर जाबाय। कलेजनि प्रिन्सिपालमोन। अकालतिबो खालायोमोन बे। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन।
बे एडुकेयर पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयर पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360